बांलादेशनि मोसौ सिखावफोरा जं दिन्थिनानै सीमा बारनानै भारताव हाबफैखोमानो नाजादोंमोन। बीएसएफआ लांदां गुलि गावनाय लोगो लोगोनो उल्था खारफिनलांदों। सुलुंनि बादिब्ला मोसौ सिखाव फालांगिरिफोरा भारत बांलादेश सीमायाव बीएसएफखौ फेजेननो नाजायो, अब्ला बिथांमोनहा हरखाबै आरो थिरांथायारि फिननाय मोनदों, जायनि थाखाय बिसोर गावसिनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारलांदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बांलादेशनि मोसौ सिखाव फालांगिरिफोरा सोनाब बेंगलनि सा 24 परगना जिल्लायाव भारत बांलादेश सीमायाव रैखाथि हानजा बीएसएफनि रौनियाफोरखौ गाग्लोबदों। बे फोरमायथिखौ पेरामिलिटारि फर्सजों फोसावजानाय मोनसे बिबुंथियाव होनाय जादों। बीएसएफफोरा गावसोरखौ रैखाथि होनो थाखाय सिखाव फालांगिरिनि नाजानायखौ जाफुंसारै फेलें खालामदों आरो माजि मोसौ बलदखौ जब्द खालामदों। बीएसएफ जवानफोरा कुटाशा सीमा आउटपोस्टआव मोसौ बलदजों भारतारि सीमा बेरासिम सौहैनाय सिखाव फालांगिरिफोरखौ नुदों। बे समाव सिखाव फालांगिरिफोरा बांलादेशनिफ्राय भारताव हायुं गेजेरारि सीमा बारदोंमोन। बीएसएफ रौनियाफोरा बिसोरखौ होबथानो थाखाय होनाय सांग्रांथिखौ सिखाव फालांगिरिफोरा नेवसिगारदोंमोन। बिसोरो गोख्रैयै सिगांथिं आवगायलांदोंमोन आरो गोबौ जं बाहायनानै सीमा बेराखौ दानस'नो नाजादों। बेनि फिननायाव सासे बीएसएफ रौनियाया सांग्रांथि महरै लांदां गुलि गावो। बीएसएफआ खोला बेंगल फ्रन्टियारजों फोसावजानाय मोनसे बिबुंथियाव बुंदों दि खोमसि आरो गोजौ गाहाय ओनसोलनि खाबु लानानै सिखाव फालांगिरिफोरा बांलादेशआव खारलांदों। बेनि उनाव ओनसोलाव नागिरनाय हरियाना फोलेरनि माजि मोसौ बलदफोर आरो गाग्लोबग्राफोरा गालांनाय गंथाम गोबौ जंखौ बोखांनो हायो। बीएसएफनि सासे बुंथिगिरिया बुंदों दि बेफोर गाग्लोबनायनि बागै जिंगासिनायखौ फोरमायनो थाखाय बर्डार गार्ड बांलादेशजों सम सम सावरायबाय थानायनि उनावबो बांलादेशनि बिबानगिरिफोरा जेबो गोख्रों राहा लायाखै होननानै बिथाङा बुंथिदों।